बे समाव काटाराव सोलिबाय थानाय फिफा वर्ल्ड काप गेलेनायनि सायाव मिथिहोनो सिगांदों। फुटबल गेलेनायनि बयनिख्रुइबो देरसिन बादायलायनाय वर्ल्ड कापनि गेलेनाया बे समाव काटारनि मोनदाइट फुटबल स्टेडियामाव सोलिगासिनो। बेनि गेजेराव मुलुगनि गोख्रों फुटबल हान्जानि जेननाय आरो देरहानायखौबो नुनो मोन्दों। नाथाय थांनाय हरनि गेलेनाय मेचआ गासै फुटबल अनसायारिफोरखौ सोमोनांहोनाय खालामदों। मुलुगनि गोख्रों फुटबल हान्जा स्पेनखौ गोब्राबजों जाफाना फेजेननो हानानै जार्मानी हान्जाया वर्ल्ड कापनिफ्राय बिदाय लानांबाय। मिथिनाय बादिब्ला थांनाय हरनि समाव गेलेनाय वर्ल्ड कापनि गोनां मेचखौ जापाना 2-1 गलाव स्पेनखौ फेजेननो हायो। थारैनो वर्ल्ड कापनि गेलेनायाव स्पेन आरो जार्मानी हान्जाखौ जापाना फेजेननो हानानै बयनिख्रुइबो गोख्रोंसिन गेलेनाय जादों। बेजों लोगोसेनो जापाननि देरहानायाव एसिया हादरनि गासै फुटबल अनसायारिफ्रा गोग्गानाय लादों। मख'नो गोनांदि थांनाय हरनि समाव गेलेनाय मेचआव जापानखौ स्पेननि हेंथायै गोबां जेनजानो लुबैदोंमोन जार्मानी हान्जाया। मानोना जापाना स्पेननि हेंथायै जेनोमोनब्ला नकआउट राउन्डआव हाबनायनि मिजिं दंमोन। नाथाय बेबादि जायाखैसै। जापाना स्पेननि हेंथायै देरहानाय लोगो लोगो जार्मानीया वर्ल्ड कापनिफ्राय ओंखारनांबाय। बेबादिनो दासान्दि काटाराव जानाय वर्ल्ड कापआव मुलुगनि गोख्रों हान्जाफोरनि जेननानै ओंखारनांनायखौ नुनो मोन्दों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।